माखासे जर'खा नुथाय रागा जोंखांनाय गान्दाया दावबायारिफोरनि गारिखौ होसोनायनि नुथाय बेयो दिनैनिल' बाथ्रा नङा मानास माहारियारि हाग्रामायाव सानफ्रोमबो सोमजिनाय मोनसे नुथाय बेबायदिनो थांनाय 4 जानुवारियाव मानास माहारियारि हाग्रामायाव दावबायहैनाय जुबिन गागरनि गारिखौबो रागा जोंनाय गान्दा गाग्लोबदोंमोन थांनाय 3 दाननि गेजेराव मानास माहारियारि हाग्रामायाव दावबायफैनाय दावबायारिफोरनि गारिखौ होसोबायनाय गासै मोन 10 जाथाय सोमजिदों हाग्रा मावफारियानि सांग्रांथियाव गान्दानि गाग्लोबनायनिफ्राय खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हादों दावबायारिफ्रा गान्दानि गाग्लोबनायनिफ्राय दावबायारिफोरल' नङा हाग्रा मावफारियाफोराबो बारग'नो हायाखै बे जाथायखौ लानानै दावबायारिफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों मा जाहोननि थाखाय गान्दाया रागा जोंनानै दावबायारिफोरनि गारिखौ होसोदों बेनि थि जाहोनखौ मिन्थिनो हायाखै मानास हाग्रामानि रेन्जारआ फोरमायनाय बादिब्ला बोथोर आरो आदारनि आंखाल जानायनि थाखाय गान्दाया रागा जोंखांनानै दावबायारिफोरनि सायाव गाग्लोबदों মাজে সময়ে আমি কিছুমান খবৰ পাওঁ যে গড়ে খেদিছে কিছুমান টুৰিষ্ট ভেহিকল সেইটো আমাৰ ইমান বেছি আতংকিত বা ভয় লগা হ'ব নালাগে টুৰিষ্টে আমাৰ এইটো জেনেৰেলি যেতিয়া কিছুমান ৱাইল্ড এনিমেলে ষ্টেৰিঅ'টাইপিক বিহেভিয়াৰ দেখায় তেতিয়া এনেকুৱা কিছুমান বিহেভিয়াৰ দেখায় এইটো কাৰণ জেনেৰেলি যিকোনো ধৰণৰ ষ্ট্ৰেছৰ কাৰণে হয়
আৰু ষ্ট্ৰেছবোৰ বেলেগ বেলেগ ধৰণৰ ষ্ট্ৰেছ আছে কেতিয়াবা আমাৰ খাদ্যৰ নাটনি বা বতৰটো আমাৰ এনেকুৱা শুকান ধৰণৰ হৈ গ'লে তেতিয়া ষ্ট্ৰেছ আহে বা কেতিয়াবা আমাৰ এন্থ্ৰপজেনিক কিছুমান কাৰণৰ কাৰণে ষ্ট্ৰেছ আহে ধৰি লওক আপোনাৰ বেছি টুৰিষ্টৰ জিপচি বা গাড়ী বাহন চালন হ'লে ভিতৰত বা বেলেগ অন্য হৰমনেল কিছুমান কাৰণৰ কাৰণেও এনেকুৱা ষ্ট্ৰেছ আহে সেই ষ্ট্ৰেছ আহিলে ৱাইল্ড এনিমেলবোৰে সেনেকুৱা কিছুমান বিহেভিয়াৰ শ্ব' কৰে আৰু এইটো এটা গড়েই হয় সি লতাজাৰ কাঞ্চনবাৰী এৰিয়াত সিহঁতে যোৱা বছৰো তাৰ আগৰ বছৰো সি মানে এনেকুৱা কিছুমান বিহেভিয়াৰ দেখাই থাকে অলপ উগ্ৰ বিহেভিয়াৰ দেখায় মই আহ্বান এইটোৱে কৰোঁ যে আমাৰ জিপচি চালক আৰু আমাৰ টুৰিষ্টবোৰক যাতে অলপ কেয়াৰফুল থাকক আৰু যিহেতু আমাৰ এস্কৰ্ট আৰু আমাৰ কেম্পৰ ষ্টাফ থাকেই লগালগে কিবা যদি হয় ঘটনা আমাৰ কেম্পৰ ষ্টাফক জনাব লাগে বা আৰু জিপচি চালকবোৰ অলপ সাৱধানে চলাব লাগে যোনবোৰ আমাৰ কিছুমান নিয়ম থাকে ভিতৰত যোৱা সেইবোৰ যাতে মানি চলক আৰু যিকোনো টুৰিষ্ট মানে চাফাৰীত আহিলেও যাতে অলপমান বেছি জাক জমক থকা ৰঙৰ কাপোৰ পিন্ধিব নালাগে সেনেকুৱা আৰু মাইল্ডলি ড্ৰেছ কৰিবলৈ যাতে যিকোনো এনেকুৱা ৱাইল্ড জন্তু যেন ষ্ট্ৰেছত আহি নাযাওক আৰু জিপচি চালকবোৰক বেছি দায়িত্ব থাকে যাতে সাৱধানে চলায় অভাৰ স্পীডিং নকৰে যাতে সিমানেই আৰু তাৰ লগতে এটা কথা থাকে যে ৱাইল্ড এনিমেল সদায় ৱাইল্ডে বিহেভ কৰিব আমি অলপ সাৱধানে চলিব লাগে আৰু বেলেগ ইমান চিন্তা কৰা বা ভয় লগা কাৰণ নহয় অলপ চেফটিকে চলিলেই আমাৰ হৈ যাব হয় বৰ্তমান এটাই গড় আছে সি অলপ মানে এনেকুৱা বিহেভিয়াৰ শ্ব' কৰে माने बियो जाबाय मा बियो जेब्ला इसोरो माबा फाथि खुरनाय गरम रखम जायोना तेब्ला माने इसोरो इसे माबा आटक खालामनो नागिरो आरो बेफोरखौ बारा एदावबो नाङा जंखायबो नाङा जेरै थाङो ओरै थांनानै नायनानै फैनांगौ आरो खिन्थु माने बिखौ जंखायबाथाय बा माबाबाथाय बियो इसोरो माबानो नागिरो आरो इसोरो जेब्ला जौबन जायो हेब्ला माने इसोरो एसे फाग्ला रखम जायो रावखौबो सिनाया मानसिखौबो सिनाया गारिफोरखौबो सिनाया ओमफ्राय जिकुनु बुस्थु मैदेर हक माबा हक मैदेरजों थांबाबो मैदेरखौ होसोगोन इदि जायो आरो बर्तमान जिब जुनारा बारायदों बहुद बारायदों आगोलनिख्रुइ बहुद दा बर्तमान बारायदों गान्दानि गागोनाथ' सानफा एफा बारायलांगासिनो दं बिसोरनाय दावबायारिफोरखौ जों गोबांखौ नुनो मोनदों बेफोरो बारायगासिनो खिन्थु उनाव बियो लासैनो आरो बियो मा जेब्ला बियो जौबननि माबाया खारगोन होनबा हेब्ला बियो थामायगोन आरो बियो होसोनाय नंला थारमाने किसुमान गेदेर उन्दै थायोथ' बोलोजों माने बेफोरो माने जाय बोलो हायो बियो आरो माबानो नागिरो आरो बेफोरो जालाङो ड्रेस गाननायनिफ्राय माने गोजा गोथां माबा गोमो बेफोरखौ गानलांनाङा आरो बेफोरखौ गानलांबा एसे माबानो नागिरो आरो गोजाननिफ्राय नुहुरो बा गोसोम माबा माबि बेफोरखौ गानलांनांगौ दा बेजोंनो माने हजागथा जानांगौ आरो मोनसे खोथा बियो होख्रावनो नाङा माबाफोर बुस्थु जुनारफोर नुदोंबा सिरि सिरि थाङो सिरि सिरि फैयो बिदि जानांगौ आरो बेबायदि गाग्लोबनायखौ खोनानानै किसुमान दावबायारिफोरा गिनानै फैयाखै मा फोरमायगोन बेफोरखौ सोरबा किसुमान माबा माबि माने होलाबायो बेखायनो माने किसुमाना गियो ओरैबायदि दङ ओरैबायदि माबायो ओरै होसोयो बेफोरखौ बुंनाङा आरो थारमाने किसुमाना मोजांबो मोनो किसुमाना गाज्रिबो मोनो किसुमाना होसोनायखौबो नायनानै मोजां मोनोबा जोंखौ दिनै होसोदों बिराद मोजां मोनदों जोङो बिराद इन्टारेस्ट नांदों बिदिबो होनो किसुमाना आरो किसुमाना मानासाव गाज्रिथार बिदि गान्दा होसो खिन्थु बे गान्दा होसोनाय माने हाग्रानि बुस्थु बेफोरो होसोखागोन जिकुनु जेरावबाबो दा काजिरङायावबो बिदि जायो दा बेहायबो बिदि जायो थारमाने बेफोरखौ जों हमनो हायो आरो थारमाने जेब्ला इसोरो जौबन माबा गरम जायो हेब्ला इसोरो माने अट'मेटिक माने मानसिखौ होसोखागोन गारिखौ होसोखागोन मैदेरबाबो गान्दाबाबो जिकुनु बुस्थु माने आटक खालायनो नागिरो आरो दा दावबायारिफ्रा बेफोरो माने गिनाङा आरो बेफोरखौ गिनानै जुदि फैयाल'सोनो माबायोबा बेफोरो आरो माबोरै जागोन बेयो दा फैथों बेफोरखौ गिनाङा जोंनि बेहाय फरेस्टआवबो जोंहा गाइड दङ गाइडफोरखौ लांफाथों लोगोआव बिसोर माबागोन एसे आरो थांबाबो गाव हुसियार थांनांगोन आरो
सिरि सिरि थांबाय सिरि सिरि फैगोन बिदि आरो नायनानै बेनो आरो কেইদিন ধৰি আমি চাই আছোঁ যেনেকুৱা এটেক কৰি আছে ৰাইনই পৰ্যটকৰ বাহনত চ' আমি ভাবোঁ এইগিলা কিছুমান কাৰণত যেনেকুৱা আমি পোচাক ৰঙা হালধীয়া এনেকৈ পিন্ধি যাব নালাগে ডিপ কালাৰৰ পিন্ধি যাব লাগে আৰু সেই বিষয়ে আমি যিমান লজ ষ্টেচন আৰু জীপ ষ্টেচনৰ আমি ৰিকুৱেষ্ট কৰোঁ তেওঁলোকক যেতিয়া ভিতৰত পঠাই দিয়ে চ' তেওঁলোকক অলপ মানে কিছুমান জংঘলত যোৱাৰ কথাবিলাক কৈ বুজাই পঠাই দিব লাগে লগতে তেওঁলোকৰ এতিয়া মাৰ্চ মাহ এনিমেল চ'ৰ্চ মিটিং টাইম হয় সেই ৰিজনতো হ'ব পাৰে ৰাইনই খেদি অহাটো লগতে আমি ৰিকুৱেষ্ট কৰোঁ পৰ্যটকসকলক যে জংঘলত গ'লে আপোনালোকে গানমেন লৈ যাব লগতে ডিচিপ্লিন কিছুমান আছে ভিতৰত হাল্লা কৰিব নালাগে পানী বটলবোৰ দলিয়াই দিব নালাগে চ' সেনেকুৱা কিছুমান ৰিজন থাকিব লাগে চ' মানে ৰাইনক খেদি অহাৰ কাৰণে